समखौ कल खालामालासिनो जों जोंनि भिडिअखौ थोंजोङै जागायदिनि। जोंहा टप 1 आव दङ ब्राजिलनि रिय' ग्रान्डे ड' सुलआव बुरजा अखाया दैबाना बायदि थासारि सोमजिहोदों। रिय' ग्रान्डे ड' सुलआव दैबानाया सा 29 सुबुंफोरनि जिउ खहा खालामबाय। फारसेथिं सा 60 सुबुंफोरा दासिम गोमानानै दं होनना खौरां मोननाय जादों। बारहुंखा आरो दैबानानि जाहोनाव प्राय 150 नोगोर खुंथाया खहा जादों। रिय' ग्रान्डे ड' सुलआव 10,000 नि बांसिन सुबुंफोरा गावसोरनि न'फोरखौ नागारनो गोनां जायो। दै मोब्लिब गोहो प्लान्टआ बायनायनि जाहोनाव 3 लाखनिबो बांसिन सुबुंफोरा मोब्लिब गैयाजासे थानो गोनां जादों। रिय' ग्रान्डे ड' सुलआव सोरखारा इमारजेन्सि फोसावदों। टप 2 आव दङ इन्ड'नेसियायावबो रोजा अखा हानायनि जाहोनाव सा 15 सुबुंनि जिउ खहा जादों दासिमाव आरो 1300 सुबुंफोरखौ रैखाथियै लांनाय जादों। दा गं 1800 निबो बांसिन न'फोरा दैबानाजों बोहैलांदों। टप 3 आव दङ नेपालाव 100 रांनि गोदान नट लाबोगोन। बेयाव हादोरनि मोनसे मानसावगारिबो थागोन। खौरां एजेन्सि PTI नि बायदिब्ला बे मानसावगारिया भारतनि मोनथाम ओनसोलफोरखौबो दिन्थिगोन जायखौ नेपाला गावनि होनना दाबि खालामो। बेफोरनि गेजेराव लेपु-लेक, लिम्बियाडुरा आरो कालापानीआनो गाहाय। बे ओनसोलफोरखौ लानानै भारत आरो नेपालनि गेजेराव 34 बोसोरसो सिगांनिफ्रायनो नांलाय खमलाय जागासिनो दं। मिन्थिनो मोननाय जादों दि 25 एप्रिल आरो 2 मेनि जथुमायाव 100 रांनि नटखौ गोदान महर होनो गनायथि होनाय जादों। टप 4 आव दङ जोंहा आमेरिकाया रासियाखौ रासायनिक हाथियारफोरखौ दावहानि राहा महरै बाहायनायनि दाय होदों आरो बेजों गेजेर हायुंआरि आयेनखौ सिफायदों होननानै बिथांमोना बुंबावदों। US स्टेट डिपार्टमेन्टनि मावख'गिरिफोरा बुङो दि रासियाया इउक्रेननि बेरेखायै दावहायाव देरहानो थाखाय एजेन्ट क्ल'र'फ्रिकिनखौ बाहायदोंमोन। आमेरिकाजों मुंख'जानाय क्ल'र'फ्रिकिनआ मोनसे थाव गोनां मुवा जायखौ सेथि मुलुग दावहानि समाव बाहायनाय जादोंमोन। US सेन्टार फर डिजिज कन्ट्रल नि बादिब्ला क्ल'र'फ्रिकिनआ समफ्ल, मेगन आरो बिगुरखौ आलौहोयो। बियो गोबानाय आरो डायरियाबो जाहोनो हागौ होननानै बिथांमोना फोरमायथिदों। टप 5 आव दङ भारतआव थानाय सासे आफगान राजथान्दैखौ मुम्बाइ बिरखं गाथोननिफ्राय 25 किल'ग्राम सना फालांगि खालामनायनि दायाव हमनाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला आफगानिस्ताननि कनसुल जेनेरेल जाकिया वार्डाकआ दुबाइनिफ्राय भारतआव 18.6 कौटि रांनि सना दैथायहरनो नाजागासिनो दंमोन। बिथांमोना गावसोरनि जि-जोमफोराव सनाफोरखौ दोनखोमानो नाजादोंमोन। मोनथिनो मोननाय बायदिब्ला राजथान्दैखौ 25 एप्रिलाव बिरखं गाथोनाव हमनाय जादोंमोन, नाथाय दिनैसो बे खौरांआ सोराङाव नुजादों। टप 6 आव दङ जोंहा भारत सोरखारा दिसेम्बर 2023 मायथाइयाव बायजोआव पियाज दैथायहरनायखौ बन्द खालामदोंमोन, नाथाय दा सोरखारा बोसोर 2024 मायथाइयाव रबि बोथोरनि समाव पियाजनि दिहुनथाया बांनायनि उनाव बे थिरांथाखौ लादों दि पियाज दैथायहरनायाव गासैबो होबथानायफोरखौ दिनैनिफ्राय बोखारनाय जाबाय। बाहायग्रा बिफाननि नेहाथारिनि बादिब्ला बे बोसोराव रबि बोथोराव भारतआव पियाजनि दिहुनथाया बांदों आरो खरिफ बोथोराव बांसिन दिहुनथाय जागोन होनना आसा खालाम। टप 7 आव दङ सनिबारनि मोनाबिलियाव जम्मु काश्मीरनि पुंछ जायगायाव अख्रां सानथ्रि हान्जानि जवानफोरनि सायाव उदखारिफोरनि गाग्लोबनायाव सासे रौनियानि जिउ खहा जादों। गाग्लोबनायाव 7 रौनियाफोरा जखम जायो। मोनथिनो मोननाय जादों दि फाहामथाय लाबाय थानाय समावनो सासे जवाना जिउ गोमायो। गुबुन सासे जवाननि अबस्थाया गिथावना जानानै दं होननानै खौरांगिरिफोरनिफ्राय मोनथिनाय जादों। रौनिया हान्जा आरो जम्मु काश्मीरनि पुलिसआबो दा ओनसोलाव उदखारिफोरखौ नागिरनाय हाबाफारिया सोलिगासिनो दं होननानै खौरांगिरिनिफ्राय बेखौबो मोनथिनाय जादों। टप 8 आव दङ गुवाहाटी पुलिसआ पान्डुआव जुवा गेलेनायनि रिंखौ गाग्लोबदों। दा साथामखौ खाबाय आरो बे जुवा गेलेगिरिफोरखौ हमनायनि अपारेशनआ ओनसोलारि थागिरिफोरनि गोबां अजद खालामनायनि जाउनाव सोमजिनाय आरो थुलुंगा होजानाय बे अपारेशननि थांखिया ओनसोलाव आयेन बेरेखा जुवा गेलेबाय थानायखौ दबथायनाय। टप 9 आव दङ आसामाव गासै मोन 14 बिसायख'थियाव मोन 10 नि भटिं होनाया जोबनानै थांबाय। दा मोनब्रै बिसायख'थिनि भटिंआ फैगौ 7 मेआव थामथि आरो जोबथा खोलोबनि संसदारि बिसायख'थि जागोन। बे बिसायख'थिया गुवाहाटी, बरपेटा, क'क्राझार आरो धुबुरीनि मोनब्रै मासियाव जागोन। टप 10 आव दङ सादिक खानआ थामथि खेबनि थाखाय लन्दननि मेयरनि मासिनि बिसायख'थि जानायाव देरहाबाय। देरहाखांनायनि उनाव बिथांनि बिबुंथि होनायनि भिडिअ'खौ दसे समनि थाखाय होनाय जाबाय। Thank you from the bottom of my heart. Thank you, London. Beyond humbled right now. I want to express my deep gratitude to my fellow Londoners and make this pledge to you. I promise to repay the trust you've placed in me by working tirelessly to deliver the fairer, safer and greener London you deserve. It's been a difficult few months. We faced a campaign of non-stop negativity, but I couldn't be more proud that we answered fear-mongering with facts, hate with hope, and attempts to divide with efforts to unite. We ran a campaign that was in keeping with the spirit and values of this great city. A city that regards our diversity not as a weakness,
but an almighty strength, and one that rejects right hard-wing populism and looks forward, not back. It's truly an honour to be re-elected for a third